थाबायनोनो हायामोन मोजाङै थाबायनोनो हायामोन सारा माने आंबो नुदों माने आं बिराद दुखु मोनदों सारखौ आङो माने सानदों आरो एसां गोजाननिफ्राय फैदों नाथाय थाबायनोनो खुनुरुखुमसो हादोंमोन ना थाबायनो हागोन हाया ओमफ्राय आं रिपर्टखौ नायबाय माने बेहाय बिराद फैगासिनो नै बाक्सा उदालगुरि साब्रैजों नै सामानफ्रा ब्लेक कब्राफ्रा मा नांगौ गासै मुलिफ्रानो दंजोबो नै किडनि स्टननि दङ गल ब्लेडार स्टननि दङ आरो मोखांनि नानेखानि क्रिम गासैबो दंजोबो निसा गारनायनि ड्राग्स जौ गासै गारनायनिबो दंजोबो जोङो फैगासिनो दङ नै दिनै 19 तारिख जोङो दायो गारियाव फैगासिनो दङ फैगोन फैनानैहाय जोङो सोरबाफोर इनभाइट खालामोबा जोङो थांगोन माखासे पेसेन्टफोर आंनि प्रडाक्टफोर जानाय दङ मुलिफोर बिसोरो इनभाइट खालामगोन जोङो सासे लोगोनि न'आव माबा सासे पेसेन्टनि न'आवहाय फैबाय जाय मानसिया आंनिफ्राय ट्रिटमेन्ट लागासिनोमोन दा जों रायज्लायनोसै दिनैहाय माबायदि इमप्रुभ जादोंना जायाखै बेखौहाय सोंगोन लागोन चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बे सारनावहाय जोङो माने आं खोन्थाखादोंमोन चिरांनिफ्राय आं उदालगुरि बाक्सा बेरायगोन होननानै जाय सारा आंनिफ्राय जाबाय थादोंमोन मास मोननैसोनि सिगां ने मास मोननै जाबाय एसे बारबायबो माने आंनिफ्राय ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन माने गोबाव समनिफ्राय सारा एसे प्रब्लेमाव दङमोन आङो दा रिपर्टखौहाय चेक खालामफैदों नै दाख्लैबो सारा जेब्ला आंनियाव थांदोंमोन होनबा नायखादोंमोन रिपर्टखौ आङो नाथाय आरोबाव सारा माबायदि दङ माने सारा आंनि मेसेजखौ नुनाय लोगो लोगो सारा आंखौ इनभाइट खालामदों थ' आङो नै बरमायाव दंफैयो बाक्सा डिस्ट्रिक्ट न बाक्सा डिस्ट्रिक्ट दा आङो दंफैयो नै दिनैया 19 तारिख दा आङो खोन्थानोसै सारा माबायदि मोनदों आं साराव सोंना लागोन आरो सारनि प्रब्लेमफ्रा मामोन आरो दायो आंनि बे प्रडाक्टफोरखौ जानानैहाय माबायदि मोनदों आं डिटेल्स सारनिफ्राय सोंनानै लागोन दिनै रिपर्टआबो लोगोसे दंखायो नै बेखौबो आङो खोन्थागोन दा सारहाथ' गोबां प्रब्लेम दङमोन ना जेब्ला सारा आंनियाव थांदोंमन ना हस्पिटालनिफ्राय रिलिज जानानै थांदोंमोन ना थाबायनोनो हायामोन सारा माने आंबो नुदों माने आं बिराद दुखु मोनदों सारखौ आङो माने सानदों आरो एसां गोजाननिफ्राय फैदों नाथाय थाबायनोनो खुनुरुखुमसो हादोंमन ना थाबायनो हागोन हाया ओमफ्राय आं रिपर्टखौ नायबाय माने बेहाय बिराद इनफेक्सन जानानै दङमोन आरो गल ब्लेडारावहाय माने गल ब्लेडार परफरेसन जानानै दङमोन ओमफ्राय अपसना खालि अपारेशनल'मोन ना सार अपारेशनखौबो दुरबलनि थाखाय खालायनो हालासैमोन आरो आंखौ हगारहरफिनदोंमोन अपारेशन खालायजानो थांदोंमोनब्लाबो हगारहरफिनदोंमोन आंखौ माने बेनिफ्राय इउटुबाव सार्च खालामनो मोनदों सिस्टारनि चेनेलखौ नायनानै मोननानै जों थांदों आंना बिनावथ' गोबां दुरबलमोन थाबायनो नालामोन सिस्टारनि बे मुलि लाबोनानै बिदि माने आयुर्वेदिक लाबोनानै जानायनिफ्राय आं सानथामनि उनावनो आंनि दुरबलताया हामदों थाबायजानाय जादों बिदिनो गल ब्लाडाराबो एसे एगजामखौ नायबाय थादों नालाय गल ब्लाडाराबो एसे माने गैया जाबाय दङ गल ब्लेडार स्टनबो ओंखारदोंमोन ना बबेबा मोनसेयावहाय दङमोन दा बेबो मथा मथि गैया जाबाय दंब्लाबो जाबाय दङ दा मेडिसिनखौ जाबाय थाबावगोन माने दायो गल ब्लेडार स्टना गैया खिन्थु बेवहाय मोनसे माबा एसे माने मैला दङ मेजेम दङ आरो माने बे गल ब्लेडारावहाय बेखौ नुनो मोन्दों आरो दाथ' फुरा गासैबो नर्माल दाथ' हार्टनि प्रब्लेम दङमोन बेखौबो बे रिपर्टआवहायथ' दाथ' हार्टआबो जेबो मोनला सिस्टारा सानसेयाव खेबनै गरि जानाय दं हार्टनि पाउडार मोनसे आरो केपसुल मोनसे बेनिफ्राय दा केपसुलखौल'सो हराव जायो फुङाव जानो मालाबा पाउडारखौबो जानाय ओरैनो दाथ' थाबायनो मानो हासिनो सार दाथ' आं 2 किल'मिटार्स आप डाउन खालामो आवगायथ' थाबायनो हायामोन ना बिदा दैनासो लांनांगौमोन माने आंनियाव थांबाबो खुनुरुखुम ओंखारनायखौल' नुदों माने ओंखारनो हानाय नांदों बाज्रे बाथेमोन ना आं दा आप डाउन 2 किल'मिटार्स थाबायो 2 किल'मिटार्स थाबायना सार 1 किल'मिटार्स हारसिं थाङो 1 किल'मिटार्स थाबायना थांबानो 1 किल'मिटार्स थाबायना माने बेसे मोजां जादों दायो सार हामगोन जेनेबा दाथ' एसेल'सो प्रब्लेमा ओमफ्राय ओरैबायदि मोनसे प्रब्लेमा जाहैबाय माने गुड निउसानो जाहैबाय दाना माने आङो 3 डक्टरनो हरदों सारनि रिपर्टखौ जेब्ला दाख्लैहाय माने आंनाव थांदोंमोन सारा रिपर्टखौ लानानै थांदोंमोन ना रावबो डक्टरफ्रा होनाखैदि बियो अपारेशन खालामनांगौ माने अपारेशन खालामनो नांला बियो फ्रि इनफेक्शन जाबाय होननानै सारा खुद खोन्थादों 3 डक्टरा जोंनि सारमोना आरो एल'पेथिकनि डक्टरफ्रा मा होनब्ला सन'ग्राफियावनो गासिबो मोनजोबखाय नालाय डक्टर सारजों रायलायदोंमोन बिदिनो बुंदों अपारेशन खालामनाङा होनना दाथ' नर्मालानो बे एसेल' मेजेम मैला दङ होनदों खिन्थु बियो हामगोन होनदों जेबो प्रब्लेम जाया होनदों आरो
माने मेडाममोनाथ' उनावहाय मोनथियासै सानैयाथ' रायज्लायहरखादों फनावहाय जेनेबा बे रिपर्टखौ आं खोन्थाहरनाय समावहाय होमबा सारमोना होनखादों अपारेसन खालामनाङा होननानै ओमफ्राय दासिमहालागै खालामनाङा होनदों आरो माने आं माखासे सारमोननो हरबावदोंमोन सार्जनफोरनोहाय डक्टरमोननो खिन्थु बिसोरबो होनदों अपारेसन खालामनांगौ गैया आरो जेबो जाया होननानैहाय माने थिगैनो जागोन होननानै मेडाम दाथ' गासैबो मोजां मुलिखौल' एसे गोबाव जानांगोन दाथ' 2 मास जाबाय 4 माससो जानो नांगोन आरो जागासिनो जाबाय थागोन आरो जाबाय थाबानो जाबाय हामगोन लेस्रा बासिनायाथ' बासिखादों माखासे लेस्राफोरखौ दे जायखि माखौबा जादों भिन्दिफोरखौ दाजा बिज्ला बुस्थु नालाय खोन्थाखादों बे दावदैफोरखौ जाबाबो माने बे गुफुरखौल' लकेल नाफोरखौ